साफ्रोमबो मानसिया मोनसे सेक्रेट जारिमिन थायो बे सेक्रेट जारिमिनखौ जों मिथिनो थाखायसो बिथां अमर सिंह ब्रह्मनिया क्लियारलि थोंजोङै बे बाथ्राखौ सोंदों आरो बेखौ जोङो टप सेक्रेटबाबो बेखौ जोङो बेखेवनो हागोन नाथाय जोङो सिनायथि होआ बिथाङा सोरखौ मोजां मोनोमोन नाथाय जारिमिनखिनिखौल' जोङो बुरखांनो नाजागोन। दा बे हिसाबै मोजां मोननायजों नारगारजानाय बिथांनाव जोबोद दुखु जादों आरो बे हिसाबै बे समाव खानाय गोलाव लादों बिथाङा। दा बिनि उनावहाय बिथाङा मास्टार डिग्री फरायदों। मास्टार डिग्री फरायनानै उनाव MSc फिजिक्सआव पास जाबाय आरो बे समावनो जोङो मिथिनो मोनो बिथांनि जिबनाव बे समाव गोबाङानो बुङो बिथांखौ नेहरू भकेशनेल हाई स्कुलाव BSc मास्टार मावदोंमोन। नेहरू भकेशनेल हाई स्कुलाव बे समाव BSc मास्टार गैयामोन। बिथाङा जास्ट बै समनि हेडमास्टार खनकेश्वर नार्जारिनि रिकुवेस्टआव बेले नों खामानि मावनाङा सार्टिफिकेटखौल' हर होननानै सार्टिफिकेट प्रडिउस खालामनानै बे स्कुला रिकगनिसन मोनदों आरो उनाव प्रभिन्सियेलाइज जादों। दा खिन्थु प्रेक्टिकेलि बियो बाहाय मास्टार हिसाबै फिजिकेलि मावहैयाखै। बियो लास्टआव बे इन्टारमिडियेट स्किलनि जेनाखि साख्रि मास्टार साख्रि बेखौ माला गारखो आं बेखौ मिथिया। बे समावनो बिथाङा जेला नैबे खानाय गोलाव स्टेजआ बारबाय बारा गोबाव लायाखै खानाय गोलावखौ। बिनि उनावहाय बिथाङा इनकाम टेक्स इन्सपेक्टर बे नागकाटा फुख्रि फान बाजाराव इनकाम टेक्स कमिशनार अफ इनकाम टेक्स होननाय अफिस दं, दाबो हयथ' दङ बे डन बस्क' स्कुलनि खाथियावहाय सेराव। बेवहाय बिथाङा इनकाम टेक्स इन्सपेक्टर हिसाबै जइन लायो आरो जइन लानाय समाव बे समाव 1986 खुब सम्भब खारन 1986आव 1985 ना 86 मोन रौता कनफारेन्स जायो। बे रौता कनफारेन्सआव बिथांखौ जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै गायसननाय जायो। रौतायाव आंनि लोगो डक्टर भरत बसुमतारिया बिथांखौ सेन्ट्रेल एबसुनि टार्मिनेसन कनफारेन्समोन बियो, बेवहाय प्रेसिडेन्ट बानायो आरो जेनेरेल सेक्रेटारिखौ आं गायसनो रबिराम ब्रह्म बिथांखौ। रौता अदालगुरिनि बे रबिराम ब्रह्म बिथांखौ जेनेरेल सेक्रेटारि, उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ। दा बे समाव बिथाङा इनकाम टेक्स इन्सपेक्टर अलरेडि जाखाबायमोन आरो नंखायनो बिथाङा सिगाङाव बहुद एंब्रादोंमोन आङो सेन्ट्रेल एबसुनि बे प्रेसिडेन्टखौ लानो हाया होननानै। खिन्थु अब्लाबो बिथाङा खामानि मावाखैब्लाबो बिदियैनो अन्तत 8 मास 9 मासखौ सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्टनि खामानिखौ मावाखै। बिनि उनाव 87निफ्रायसो बिथाङा खामानि मावनाय सुरु खालामबाय आरो सोमावसारनायखौ सुरु खालामबाय। बिग्रास मुभमेन्टआ 87निफ्राय सुरु जाबाय। दा आं बेखौनो सानदों, नोंथाङा जे दहाय बुंदों जे बिथांनाव माबाफोर लाभ एफेयार्सफोर दंमोन नामा? नंगौ, एसे जादों, बारा सिरियास नङाब्लाबो एसे जादों आरो बे समाव दुखुजों बिथाङा बे बाथ्राखौ आं बेखौनो बुंनो सानदों दा र' जे बिथांनि लाभ एफेयार्सआ गमामायै जुदि मेरियास जानायमोनब्ला, जरा जुलिया जानायमोनब्ला, दा बिथाङा माने बे बिग्रास जेनाखि बर'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय बे माबायदि जागौमोन? बिथांनि लाइफआव मोनसे टार्निं पइन्ट जागौमोन नामा? हयथ' संसार रायजो जानायाव बिथाङा नांथाबनानै हयथ' बे सोमावसारनायनि हाबाफारिनिफ्राय एसे जानगाराव थागौमोन नामा? आं बेखौ सानदों। आरो जाय हक इसोरनि लीला गेलेहोनाय, बिथांनि मोजां मोननायाबो जाफुङाखिसै, बिथाङा हाबाबो जायाखिसै, साख्रि मोजां मोनदोंमोन बेखौबो बिथाङा सेक्रिफाइस खालामनाय जाबाय। बिथांखौ नंखायनो जोङो बुङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नितिया जाहैदों सुप्रिम सेक्रिफाइस। जातिनि थाखाय, हादरनि थाखाय, रायजोनि थाखाय गावनि गासिबो सर्बत्र सार्थखौ नागारनांगौ। औ, दा बे हिसाबै बिथाङा इनकाम टेक्स इन्सपेक्टर बादि मोनसे मोजां बेथन आरो प्रेस्टिजियास जबखौ गारनानै बिथाङा बर'लेण्ड मुभमेन्टनि सोमावसारनायाव बारसोमो। दा
बिथांनि मोजां मोननाया जुदि गमामायै जाफुंसारोमोनब्ला हयथ' बिथाङा दिनै सोमावसारनायाव एसेबां माबायदि बाहागो लागौमोन बे साननो गोनां बाथ्रा जादों बा हयथ' बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लायामोनब्ला हयथ' बर'फा टाइटेलखौ हयथ' मोनाबो जानो हागौमोन। आरो बेनि लोगो लोगो जोङो नैबे बड'लेण्ड मुभमेन्टखौ बिग्रासलि जागायजेननायनि उनावहाय जों फैयै फैयै नैबे जोंनि मोनसे समाव BSc मोनसे समाव BTC आरो दा नैबे BTR जि सुक्तिखौ खालामनो हादों बेखौ खाबुखौ जों मोननाय नङामोन निस्सय। औ दा गोबां बिथाङा सेक्रिफाइस खालामलांबाय जों बिनि सिङाव बिनि उनावहाय जों गोबां सुबुङानो खाबुखौ मोनबाय। सोरबा दिनैहाय माहाजोन जाबाय, सोरबा राजखान्थियाव गिदिर गिदिर बिबान लानानै दङ। गतिके गासैबो बिथांनिनो बिहोमा होननानै जों सानो। नंगौ बिथाङा बे जुदि बेखिनि जिउखौ सेक्रिफाइस खालामामोनब्ला जों बेखिनि खाबुखौ मोननाय नङामोन निस्सय। बिथांनि जिबनाव न'खराव बे माने गोलाव सम नङाबाबो बे माखासे समनि गेजेरावनो बिराद जाथाय जालांदों, माने सानस'नो हायै जाथाय जालांदों। जेला बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टखौ सोमावसारबाय, मोनसे समाव सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय, बिथाङा दिल्ली ओरै गुवाहाटि आप डाउन जाबाय। बे समाव बिथाङा मोनसे समाव देहाया एसे उसुस्थ' जानाय जों खोनादों। बे समाव दिल्लीयाव थाबाय थादों। बे समावनो बिथांनि बिदानि फिसाला सासे लोमजानानै थैयो। बिदानि फिसाला एकदम एखे न'खराव थानाय बिदा देरसिन। ओमफ्राय सासेया एनकेफेलाइटिस थाम्फैजों अरजानानै माने दासिमबो बिथाङा थांनानै दं, पंगु जानानै दं। ब्रेना टटेलि डेमेज जादों। जोङो बिथांनि बिदा, आं ओमफ्राय जोंनि दतमानि सानैसो ज' जानानै जोङो सिलिगुरियाव लांदोंमोन। सिलिगुरियाव गिदिर गिदिर डाक्टरनो माने देखायदोंमोन, नाथाय डाक्टरफ्रा बयबो सारेन्डार होदों। बले भगबानासो बासायबा बासायनो हासिगोन, बिनि ट्रिटमेन्टआ गैला। वान्स ब्रेन डेमेज इट केन नट बि रिकभार्ड, बेबायदि डाक्टरा बुंबाय। जों होनबाय नोंथांमोनहा जा खालामो इसोरा मोजां खालामबा खालामो। दा बिथांमोनहा जिउखौ सेभ खालामदों, नाथाय ब्रेनखौ डेमेजखौ रिटार्न खालामनो माने रिकभार खालामनो हायाखिसै। बे बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिदानि फिसाला देरसिन माने गेजेर मेनला होनो। दाबो बिथाङा खंख्रि खंख्रा जानानै पंगु अबस्थायै दङ। दा थिग बे समावनो जेला बिथांखौ बै समनि बाथरियाव निउसाव उपेन्द्रनाथ ब्रह्म इन सेफ कास्टडि इन दिल्ली बिदि निउस ओंखारबाय थादों। मोनसे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्म इज इन सेफ कास्टडि इन दिल्ली, दिल्लीयाव सेफ कास्टडियाव दं होनबाय थादों। जेसेबां सेफ कास्टडियाव दं होनदों एसेबां बिनि देहाया दुरबलनिफ्राय दुरबल जाबोदों निस्सय। उनावहाय बिथांखौ केन्सार जादों होननानै मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्सटिटिउटआव लांनानै सिकित्सा जाहैनायखौ जों नुनो मोनदों। बेखिनि समावनो बिथांनि बिमाया जों उन्दै मिथिस'यैनिफ्रायनो थाइनैबो मेगना खानामोन। बिफायाथ' जों एसे उन्दै LP स्कुलाव फरायबानो थैदों। ओमफ्राय बिमाया मेगन थाइनैबो नुवामोन। आरो बे बिमायाबो बे माने दिल्लीयाव थानाय आरो बे मुम्बाइ टाटा मेम'रियेल हस्पिटालाव थानाय समावनो बिमायाबो रुंसारि जालाङो। बिमाया बे बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि असुख जानाय जेबो मिथिलाङाखै, नुलाङाखै बिथांखौ। आरो बर'फायाबो गावनि बिदानि फिसाला सासे थैबाय आरो सासेया पंगु जाबाय बेखौबो मिथिलाङाखै बेबो। ओमफ्राय बिमाया जे थैबाय बे मिथिलाङाखै। बेबायदि ट्रेजिक जिबन बिथांनि जिबनाव जालांदों। जोङो मिथिना मोनबाय बिथांनि सेक्रिफाइसखौ। दा बिथांनि सेक्रिफाइसनि उनाव बिथांनि उनावदि माखासे राजखान्थिगिरि बा ससियेल लिडार बा नेताफोरा जि नेतानि पालि प्रहै गोबां खाबुखौ मोनबाय। दा बे बिथिङाव बिथांनि बै माबाखौ लाखिनो थाखाय न'खरनि हाल सालखौ एसे नायहरफिनदोंना नायहरदों? सोरबायदि लिडारा, सोरबायदि राजखान्थिगिरिया बिथांनि न'खरखौ नायदोंना नायाखै? बिथांनि न'खरखौ नायाखै नङा, नायदों। जोंनि सेन्ट्रेल एबसुनि अननायाव बिथांनि न'खरनि माखासे
सोद्रोमाफोरनो बिटिसिआव साख्रि होनाय जादों औ आरो बहाबा बहाबा साख्रि होनाय जादों। सोरखौबा हाइ स्कुलाव बिथांनि न'खरनि होननानै औ डिमान्ड होनायाव न'खरनि मानसिफोरनि दाबियाव होनाय जादों, होआखै नङा। औ बेनिफ्राय न' बांनि फारसे जेबो जोथोन लानाय जायाखैमोन। औ थांनाय बोसोरसे आगोल जोंनि मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म एक्स मिनिस्टार बिथाङा 2 तला बिल्डिं लुनानै होनायखौ जों नुनो मोनदों। बिनि बिथाङा आगोल जाय माने गाहाय न' औ जि मा होनो बरागारियाव थानाय न'आव औ न'आ बायहां जिहांमोन। दा प्रमिला बायद' एक्स मिनिस्टारा 2 तला आरसीसी बिल्डिं लुनानै हैदों होननानै जोङो खोनानो मोनदों आरो दा बिल्डिंआ दाबो दं। नोंथाङा थांबा नुहैगोन बेखिनि। आरो न'खरनि माखासे बेखिनि गथ' बाथ्राखौ गथायफ्रा मिथिनानै साख्रि जोङो मोनदों। मानगोनां प्रमिला रानी ब्रह्मखौ जोङो सिबिनाय बावहरबाय। बिथांनि जोहैनो अमर सिंह दा मिथिनानै जायखिजाया माने जोङो गासैबो बाथ्राखौ बेहाय रायलायनो थाखाय नाजानाय जायाखै। ओरैनो खावसे मोनसे मिथिनो हायै मिथिस'यै जारिमिनखौसो जों दा बिथाङा टटेल सेक्रिफाइस बा सुप्रिम सेक्रिफाइसजों नो डाउट गाव नुलाङाखैब्लाबो बेनि उनावहाय जोंनि मुभमेन्टआ सिगाङाव बिएसि, उनाव बिएसि नि उनावहायबो आरोबाव जों भलान्टियार्स फर्सआ बिएलटि दानानै आरोबाव आर्म रेभलिउसन खालामबाय। खालामनायनि उनाव 2003 नि 10 फेब्रुआरियाव बिटिसि जे एकर्ड जाबाय 6 शेड्युलनि आन्डार 6 शेड्युल। बिराद मोजां बे मोनसे एकर्डल' नङा, बे उनावहाय पार्लियामेन्टआव आपार हाउस लवार हाउस रायजो सभा आरो लक सभायाव पास जानानै एक्ट जादों। प्रेसिडेन्टआ बेखौ सही होदों। दा बिटिसि एक्ट 2003 10 फेब्रुआरि बर'नि गेजेराव बियो बिराद गिदिर मोनसे माने जारिमिन। हिस्ट्रिकेलि बर'आ गोबां साइडआव जोङो रायजो मोनाखैब्लाबो अलमस्ट सेमि स्टेट बेखौ जों मोनबायमोन। खालि मोननै पावारल' बाखि थादोंमोन। बे जाहैदों फाइनान्स एन्ड बाजेट आरो मोनसेया जाहैदों ल' एन्ड अर्डार, पुलिस डिपार्टमेन्ट, हम डिपार्टमेन्ट, बेल' बाखि थादों। दा जोंनि बेवहाय 2003 नि बिटिसि एक्ट बा बिटिसि एकर्ड, बेनि दारै जोङो पलिटिकेल राइट, इक'नमिकेल राइट, कालचारेल राइट, लेंगुवेज राइट गासिबो जों मोननो हादोंमोन। 3rd ग्रेड 4th ग्रेड एपइन्टमेन्ट होनो हादोंमोन। बिटिसि काउन्सिलनि चिफ डिपुटि चिफखौ केबिनेट मन्थ्रिनि स्टेटास रेंक मोननो हादोंमोन। आदार एक्जिकिउटिभ मेम्बार्स अफ बिटिसि काउन्सिल बिथांमोनखौ स्टेट मिनिस्टार रेंक होदोंमोन। बुंनो थाङोब्ला बिराद मोजां आरो बियो लेजिस्लेटिभ पावार थानाय, एडमिनिस्ट्रेटिभ लेजिस्लेटिभ पावार थानाय मोनसे काउन्सिलमोन, जायनि फलाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि, सेक्रेटारि, जइन्ट सेक्रेटारि आप टु आन्डार सेक्रेटारिसिम गोबां सेक्रेटारिनि मोनसे बिटिसि काउन्सिल सेक्रेटारियेट जोंहा दं। दा बर'नि गेजेराव नो डाउट जोङो रायजोखौ मोनाखैबाबो अलमस्ट रायजो बादि स्टेट आन्डार दा स्टेट जाबायमोन आरो। दा खिन्थु दुखु गोनां बाथ्राया बेनो, दा बिटिसि जानाय लोगो लोगो दहाय नोंथाङा बुंदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' बिनि फिथाइखौ मोनजालाङाखै। खिन्थु बिनि सेला फेला माखासे लिडारफ्रा गोबां माहाजोन जाबाय, लिडार जाबाय, गोबां रां रुफानि बिगोमा जानो हाबाय होनदों। नंगौ, दा नंगौखौ जों नुगासिनो दं। सोरखौ मा बुंबावनो, गावबा गाव फारियाव जाय जे लाइनाव फैदों बे रोखोम मोनदों। खिन्थु बर'फानि थिउरिजों, बिथांमोननि थिउरिजों गोरोबा। बर'फाया खामानि मावलांदों टटेल सुप्रिम सेक्रिफाइसनि दारै, आरो बिनि उननि माखासे मानसिफ्रा स्कप मोननाय लोगो लोगोनो बे सेक्रिफाइस खोथाखौ बाद होनानै बिथांमोनहा गाव गावनि बेक्तिनि धन सम्पति आरजिनायाव बांसिन गोसो होनायखौ जोङो नुनो मोनो। जायनि फलाव दिनै सेल्फिश जानायनि जाउनावहाय जोंनि गेजेराव खौसेथिया लासै लासै गोमालांनानै दा सेरखाय बेरखाय जानायखौ जों नुदों। दा बे बिथिङाव आं सोंनो सानो, नोंथाङा नेक्स्ट जेनेरेसनखौ जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे निति आदर्श बेखौ लाखिनो थाखाय जोङो नेक्स्ट जेनेरेसना दानि गोदान जोलैया मा मावनांगौ, माबायदि मावनांगौ, बेखौ फंनैसो। बेखौथ' जोङो माखासे समाव जोंहा स्कप गैया, जोङो एबसुनि मिटिङाव थांनो हानाय जाया आरो गोबां साहित्य सभायावबो जोंहा प्लेटफर्म बिदि थांनो हानाय खाबु गैया। दा अब्लाबो ससियेल मिडियानि दारै आङो गोबां बुंबोबाय जे बर'फानि
आदर्श नीतिया जाहैदों माने टटेल सेक्रिफाइसनि दारै हारिखौ सिबिनाय, हारिखौ मजबुत खालामनाय, गेरेमसा हारि दानाय। लास्ट गला मामोन? गला लास्ट गला मामोन? आल्टिमेट गला बर' हारिखौ मोनसे गेदेमा हारि दानानै बर'नि थाखाय मोनसे आलादा स्टेट बा रायजो सृष्टि खालामनानै बर'आ गुबुन हारिफोर बादि मोनसे देदगा जौगा हारि, देदगा जौगा बर'नि रायजो दानायानो बिथांनि मेइन आल्टिमेट गलमोन। बेनो जाबाय बड'लेण्ड। बड'लेण्ड। नाथाय दिनैनि जोंनि एबसुनि जाय बिथांमोनहा बर'फोरनि आदर्श नीतिजों खामानि मावदों होनबाय थायो, दा बेखौ आं जोबोद दुखु मोनखाङो। नामावल' बर'फोरनि आदर्श नीतिखौ माने लानानै खामानि मावदों होननानै बुङो, नाथाय मोगथाङावथ' जोङो बिथांमोनखौ बर'फोरनि आदर्श नीतिजों गोरोबनायखौ जों नुवा। बर'फोरनि आदर्श नीतिजों गोरोबनोबा बिथांमोनहा थाखा फैसानि लब सार्थखौ नागारनांगोन, सेल्फलेस जानांगोन, सेल्फिशनेस थानो मोननाय नङा, जाथिनि थाखाय मावनांगोन। दा बेफोरबादिखौ जोङो मावनायखौ नुवा। दा बेखायनो जोङो बुङो दानि यांगार जेनेरेसनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिखौ जेनुइन भाबै स्टाडि खालाम, बुजिनानै नाय आरो बे मथे हारिखौ दैदेनलाय। बरिया बरिया।